खुलुमबाय, आं माइनाव बसुमतारी। गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बोद निउसआव बरायहरग्रोबाय। लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय। नोंथांमोननि थाखाय लानानै फैबावबाय आं गोदान मोनसे रादाब। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननायाव BTR इडुकेसन डिपार्टमेन्टआ सोलोंथाइखौ गोबां गोजौ फारसे लांनायाव गोख्रोङै खामानि मावगासिनो। BTR इडुकेसन डिपार्टमेन्टनि बानजायनायाव मैया BTC सेक्रेटारियेट मावखुलिनि BTC LA नब्लाङाव HSLC, HS, BA, BSc आरो गुबुन गुबुन डिग्री लानानै ओरैनो थानाय फरायसाफोरनि कचिंनि थाखाय गुबुन गुबुन साख्रिनि थाखाय www.bodoland.in वेबसाइटखौ बेखेवनानै होदों। बे गाहाय आगाननि थांखिया BTRनि गासै गं5 जिल्लाफोरनि फरायसालिमा आरो गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि फरायसाफोरनो BTR सोरखारजों मदद होजानाय फोरोंनाय हाबाफारिफोर जगायनाय, जायफोर BTRनि ग्रेड 4, ग्रेड 3 मिरुआरि, रायजोआरि आरो सोरखारि खामानिफोरजों लोगोसे बेंकिं, रेलवे आरो रैखाथि सेक्टरफोराव बादायलायनाय आनजादाव जिरायनो थाखाय थियारि खालामदों। बेखौ गोरलै खालामनो थाखाय मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय गं5यै गासै गं25 फरायसालिमाफोर आरो गोजौ गेजेर फरायसालिमाफोरखौ सप्तानि फोरोंथाय थाखोफोरनि थाखाय सायख'नाय जादों, जेराव मावसोमनो हाथाव रोंग'थिफोरखौ जौगाहोनो आरो लाइमोनफोरखौ गावसोरनि थाखाय मोनसे गोजों इयुन बानायनो गोहो होनो थाखाय आयदा बिथायारि, कास्टमाइज आरो टारगेट कचिं होनाय जागोन होनना मिथिना मोननाय जादों। बे हाबाफारियाव BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लाना बेखौ बेखेवनानै होयो आरो बे हाबाफारियाव BTRनि बुंथिगिरि खाथिराम बर', BTRनि मावफुं सोद्रोमा उइलसन हासदा, BTRनि MCLA माधव सेत्री बिथांमोना बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। मोब्लिब बिलखौ लानानै मोनसे गोनां रादाब। रायजोआव स्मार्ट मिटारखौ लानानै गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे गोनांथार रादाब फोसावनानै होदों। फैबाय थानाय समाव मोब्लिब बिलखौ बाङाइ खालामनानै होनो खोथा होदों। गिबि मन्थ्रि बिथाङा फैगौ बोसोरनि 1 एप्रिलनिफ्राय मोब्लिब बिलखौ 1 इउनिटआव 1 रां खमायनानै होनो खोथा होदों। बिथाङा स्मार्ट मिटार आरो मेनुएल मिटाराव 1 इउनिटआव 1 रां खमायनानै होगोन। रायजोआव मोब्लिब बिलखौ लानानै अजद होनाय समाव गिबि मन्थ्रिया बे गोनांथार बाथ्राफोरखौ फोसावनानै होबाय आरो गिबि मन्थ्रिया स्मार्ट मिटाराव जेबो उफ्रा रोखोमनि मोब्लिब बिलखौ बारायनाय जायाखै होनना फोरमायथिबावो। धर्मेश्वर लाहारीनि माखासे फोरमानलाइ गोनां बेगआ गोमादों होननानै मिथिना मोननाय जादों। गसाइगाव बिनाखाता गामिनि आसाम पुलिसनि जवान धर्मेश्वर लाहारीया तामुलपुरनिफ्राय न'फारसे फैनाय समाव बड'लेण्ड बासआव भटार कार्ड, पेन कार्ड, आधार कार्ड, ड्राइभिं लाइसेन्सजों लोगोसे माखासे गोनांथार डकुमेन्ट गोनां बेग गोमादों। बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि करिगावआव सोरबा सुबुङा गावनि बेगखौ सिनायस्लाबैयाव गारिनिफ्राय लानानै ओंखारदों। लोगोसे गावनि गोनांथार डकुमेन्ट थानाय बेगखौ लांफ्लांनाय सुबुंखौ बेगखौ हरफिननो थाखाय खावलायहरदों। खुदेजा बेगमा गावनि फिसाज्ला सानैखौ गारनानै खारलांदों होननानै मिथिना मोननाय जादों। सानैबो फिसाज्लाया गावनि बिमाखौ खाथियाव मोनैनि गाबगासिनो दङ होननानै मिथिनो मोन्दों। बे जाथाया क'क्राझार सोहोरनि साखाथिनि बागिसागाव नामापारायाव सोमजिदों। बागिसा नामापारानि थागिबि आरो सानै गथ'फोरनि बिमा साकेर आलीनि बिगुमै खुदेजा बेगमखौ बिलासिपारा चौधुरीसरनि दुथां आखुनि सुबुं शफिकुल शेखआ लानानै खारलांदों होननानै मिथिनो मोन्दों। पाटनायाव सुप्रिम कर्टनि बावैसो सान सिगां थिखानाय थिरांथानि बेरेखायै सानसेनि भारत बन्द खालामनायनि सोमावसारनाय सुबुंफोरखौ पुलिसआ लाठि चार्ज होनायखौ नुनो मोननाय जादों। बे भारत बन्दनि गोहोमखौ बिहारनि दरभांगायावबो नुनो मोननाय जादों। सोमावसारगिरिफोरा दरभांगा रेलवे स्टेशनाव दरभांगा आरो दिल्लीनि गेजेराव खारनाय बिहार सम्पर्क क्रान्ति ट्रेनखौ होबथानायखौ नुनो मोननाय जादों। चिरां जिल्लानि 16 नं निसिमा लाइमोन ब्लक UPPL दोलोआ BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ हरनाय जोलुर गेलेनायाव नांगौ जानाय माखासे मुवाफोरखौ रानना होदों। निसिमा हालामनि गासै
70 क्लाबनो जोलुर गेलेनायाव नांगौ जानाय मुवाफोरखौ रानना हरो। मुवाफोरानो जादों जार्सि, सक्स, बल, नेट आरो हेन्डक्लब। हाबाफारियावनो बाहागो लादों मिरु इउपिपिएल दोलोनि सोद्रोमा उत्तम बर' आरो निस्सिमा लाइमोन ब्लकनि आफादगिरि जनि नार्जारिया निस्सिमा ओनसोलनि लाइमोनफोरखौ गेलेमुनि बिथिङाव फोजौखांनो आरो थुलुंगाखांहोनो थाखाय BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ खामानि मावदों होननानै मिथिहोदों। क'क्राझार साइ स्टेडियामाव थांनाय 30 जुलाइनिफ्राय खुंनाय 133थि डुरान्ड कापनि जोबथा गेलेनाया मैया NYUFC आरो इन्डियान आर्मी FTनि गेजेराव जानानै थांबाय। फैगौ बोसोरावबो 134थि डुरान्ड कापखौ क'क्राझारनि साइ स्टेडियामावनो खुंगोन होननानै BTRनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ फोरमायथिनानै होदों। फिसाय थाखानाय प्रिया गयारिया गोमानानै दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बाथाबारि गोजोनफुरि गामिनि रंजिला गयारिनि फिसाजो प्रिया गयारिया गोमानानै दङ होननानै मिथिना मोननाय जादों। बेनिखायनो सोरबाफोर नुसनबायोब्ला 8453280323 जानबुं नाम्बाराव खौरां हरनो थाखाय खावलायदों नखरनि सुबुंफोरा। टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। टेट उथ्रिसारनाय सा 900 बिजाथिफोरनो दिनै एपइन्टमेन्ट लेटारखौ गथायगोन होननानै मिथिनो मोनदों। LP UPनिफ्राय बर', असमिया, बेंगलि, हिन्दीयाव सा 900 बिजाथिफोरनो थिसनथाइ बिलाइ होगोन। LPआव सा 643 आरो UPआव सा 257 लोगो फोरोंगिरिफोरखौ थिसनगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।